नोंखौ गोसोम नुहुरखादोबा साख्रियालानि हिनजाव भगबान मैसोआ दै लोंनो रखम खायो हालेवना फोथाराव खोथिया रोगानानै दैमाफोराव दै लोंफैनाय बायदि खोथिया नङा इ मोनसे आसोल गायखांगोन ना गायखाखै हो गायखांगोन ना गायखाखै गायना फैबाय बेनि आखाइनि अबस्था मा खालामबाय दांनाङा जायो मामा बिदि जायो नामा नै एदावनोसो फैदो खोमा नोंखौलाय सोर फैनो दैयावलाय सोरथं बाथांलाय हायनो खालामनो अननानै ओंखाम जानोसो बे आखाइनि अबस्थाया जायो एख' डिसिप्लिन गैथारलासो मानसियानो गोसोम गोबा खामथाबनाय महरखौ नायबाय थानांगौ नामा महरखौ नायबाय थानांगौ मावनाय दांनाया मा जानांगौ सौरा बुरि नुखायो बेनो माइ गायनाया जोबबानो इट्रिक साफिनगोन आंलाय बे आखाइनो दांजाखागोन नामा नि जाखानो खानायलाय दैयाव हाबाबानो हारसिं लांदाबलांखागोन थैबायलै मा जाबावगोन जेबो सानाय माया जेबो साना ओमफ्राय दिसो होनबा आरो गायबावगोन ओंखाम जानोसै फैदो ओइ नाहरदो थाखुमानानै नै लोगोफोर थरायनाया भिडिअ खालामनो गारनानै हबाव मा खोथिया हाजिरा फुबैबाय दङ नै न'आवथ' थांनो रोंलाबो नै लामा खाथियावनो सोरबाफोर नुलांदों बयद' मिनिलायनोखो हागोन ना हायाखै फुनो हागोन ना हायाखै माथो खोथियानो जलायसेबो गैया हो गाग्लिजोबबावबायसो नै ओमफ्राय मा न'आव थांला नोङो हो थांगोन मला बेलासि बेलासियानो थांखायो आनसं आखाइ गाराय जालांजोब्बाय नै गायबाय ओमफ्राय दानि दैखौ गायबावबाय नामा दिनै गायजोबना होनाय दिनै खानसेनो बाजैजों आंबो गायदों सोर खासे बाजै बेबो खानो दंना सोर खासेया फैलायबाय ओमफ्राय दा गायलायनांबाय नै बेसेबा गुसु जलायसेबो गैया हो खस्थ'थार जादों गायनो माबायदि गायगोन दैयानो मन'जोबखांसं आरो खावसे ट्रेक्टर लामायाबो जाबावबाय नै अबाव बनाव सुखादो नामा दिनै बुनि स्पिड बुनाखैलै चंका जानो आइया इनो बुस्थुआनो ओरै फैखायो ओमफ्राय नै जेन्दासो दिनै बुनाखै होनबा आङो सुदो नोंसो दोनदां रोंबायलै होमबा हाजिरा जायै जायै रोंबाय नामा 3000 जाबाय मा सान रोंबाय मुथे किल'थार न'आवबो गायबायना ओमफ्राय नोंसोरनालाय नोंसोरना जोंना फ्रि बिसोरसो हरनांगोन आंनो बिसोरसो हरनांगो होमबा 3000 जाबाय खैदिन गायखो गायबाय मास मोनसे जाबायलै माबा 10 दिननि बारबाय खोमा नै इखिनियानोल'सै ना खोथिया इनोल'सै ओमफ्राय गायनो गैला थांसै न'आव ओमफ्राय थ' होमबा दखादो बे मा दिनै बिजावजालि खानाया मा ओंख्रि फैनाय नोंलाय हो बिजावजालिया मा होननाय मा ओंख्रि फैनाय नों जायाखै मा ओंख्रि फैनाय सबायदो ना ओमफ्राय दाउजों आलु ओमफ्राय सयाबिन मैथादो ना मैथाखौबो सोरबा मोनजादों सोरबा मोनजायाखै ओमफ्राय जायाखै दे बै मिस्ट्रिनिल' होबायलै होमबा नों मोनजाबावाखै संग्राया सोरमोन आसुआ ओइसो ओंखारनांगोन नालाय मिस्ट्रिनिल' जागोनथार इदिसो इसोर हाजिरा ओमफ्राय नोंसोरो भिडिअ बानायगोन ना बानायाखै खोनाबाय हाजिरा लाया भिडिअ बानायगोन ना बानायाखै बिजावजालि खानाया नै इसोरबो फोथाराव हाजिरा लाया मा लाया ओमफ्राय आंहा जा भिडिअआ थालांजोब्बाय आंना अडियेन्सआनो नायनो लुबैबाबो नायनो लुगैलाथ' आरो नोङो गोसोम गोबा सौरा बुरि रखम जाजोब्बाय नालाय गोसोम जाबाबोथ' मरायनो इना एसेल'सो सान्दुङा नांदो गाबोन समनिया न' सिङाव थाबानो खानैबो फोथाराव थानानै बिजावजालिया भिडिअ बानायनो मोनाखैनो बे मासे आरो नै मासे नै ओमफ्राय नैया मा नोंहा मा आं बायदि हिनजाव मोनगोन नोङो दोन नों डाइलग राव खोनासंबाय थाया दे
마는 문 가야나. 이기네 그 모습은 자시데 바라길라나 또 당시 강은 마가 빛. 뭐야 당시 또 간또 해 킹이 문 강은데. 근데 이니 졸라 쉽지야 야 하이 니 야 하이 키뉴제네 키뉴제 마바 꾸스다니. 응? 이벨리 베테 탐들래. hầu đời Cái đồ này thôi. trek leo Malay pura bay kau gak kena seminar pura. này này bifang singni này 산자 타네 마베요 포터로 토르네 나크나이 반누건 자이자이 시네드 자가크 네 소스 자이었니 Mamanya. men hawaini 하지라 난거봐 하지라 난거봐 하탐 거 문겠네 Eh, kenapa ya? 마 Masih kelas ini malah beren tangga sini empang 근데 ngama sampai ngama so ini nggak bisa lah gitar. ni yang disolisi ni ini bisa Nih. maya gemsarna parse Mau kenantang ini kulai tekla ke gang sekat deh. neng de lap na pu pile na kenapa no Kang lai please. Oroi badi sandungमोन आरोना दिनि ओमफ्राय ना नैबे दब्लायसे गिदिर आरो एसे 1.5 बिगा बा 1.5 बिगा आधा बिगा जागोन नै मालिका फुगासिनो माने आंहा मा होनदो नोंखौ गोसोम नुहुरखादोबा साख्रियालानि हिनजाव भगबान भगबान जेबो बुंथ'ला नै माला नै इखिना नाय नों इखिना नाय मालाय गुफुर दासो फैदो इयो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानै मालाय गुफुरैनो दं ओमफ्राय आंखौ नायनाय खनसे नाय आंखौ नायनाय दे आंखौ खनसे नायनाय हे भगबान आंखौ बोरै नुदो थेंक इउ मैसोआ दै लोंनो रखम खायो हालेवना फोथाराव खोथिया रोगानानै दैमाफोराव दै लोंफैनाय बायदि नै लामाफोराव नायलांबाय था नै लामाफोराव सोरो ओमफ्राय आइया फैसा होलांदो दालाय बहा दुगैखांना फैना माइ सौनो थांबावनांलाय ओमफ्राय आं लायनांगोन नामा लानाल' फैनांगौ ओमफ्राय सोर दिखांना हरगोन ओरैनो होनजाया सोर दिखांना हरगोन नोंथ' फानांगौबा सोरबा कुम्भकर्ण होनहरदोबा ओमफ्राय दालाय आंखौ खामानि मोनसे थिनदो फैसा खाना गालांदो न'आवबो फिरफिलि दंखायो इथ' लायनानै होफैनांगोलै बेखौबो जुदि मावनो हायाबा बिजामादैनि दुगैखांना फैनानै थुलाखौ दांहैबावगोन सोरबा नंगौ दे इफोरखौ नोङो गाबोनो एवहैबावनांगोसो फोथाराव ए गैया ए दोन फानहरजोबदो अमाया होमबा फानहरजोबबाव जासै सासेनो होयो सासेनो होलाया ओमफ्रायलाय गावानो होना लानानै नै फारसेनो होआनो नै लोदो खालामना लाबाय ओमफ्राय ओमफ्राय मालाय फिसालाय आंनो ओरै नास्तालायो माना जोंहा आमाय जितिया जाहानि आमानि अमानो होआखै नास्तालायदो मानो होआखैलाय होनलायदों आंखौ मानासो ए बिदिनो गावबा गावनिखौल' नायखायोना गावबा गावनिखौल' नायखायोना बिदिनो ओरैसो सनासो गानना लानांसिगोन खोथिया नङा इ मोनसे आं लेफ्टाफा रायलायबाय नै माइरं लायना फैनि माइरं लायनो थांनि फै फिलफिलादो बेयावसो लायनो माइरं लायना फैनांगोन नै फिलफिलादो थांना फैनोसै माने एक्सट्रा सगाव फानना फैनो नामा माइरंखौ 너 돌아야 나만 나이 연구가시네 바이바이 당만 바이바이 바보 당만 봐
Ini juga saling menahan. Yang naik lagi torai nabi gua mai gaya asnai lah niro. Karbi dulu aku mungkin. Torai nabi gua mai gaya asnai nih ane. Jina nawa kecil udah, bay, gua mai gaya deh. Wah mai gaya ro. Torai nabi mo. Naga dina wa. Bina nawa kecil bukasin, bay jauh bukai figasnya. Iya yo, sudah bah. Azra oh iya lah macam bukas ne. Pude. Mata nam de. Korban ini nangis ya. Nah om de na ne kasih atur sudah pernah ketemu. Ya. Orang itu sering. Mairong lain tu jeng mairong lain apa ini? Mairong lain apa ini? Sungai. Sungai. Ya. Tato. Dasu sudah dasu.